दिनैनिफ्राय जागायबाय आसामनि रां बावजा जथुम। आसाम बिधान सभानि रां बावजा जथुमा दिनैनिफ्राय जागायबाय। 2022-23 बोसोरनि रां बावजा जथुमा दिनै रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखिनि नुजाथिनाय आरो बिबुंथिनि गेजेरजों जागायजेनबाय। दिनैनिफ्राय जागायनानै 11 सानसिम सोलिगोन। फैगौ 1 एप्रिलाव जोबगोन बे जथुमा। फैगौ 16 मार्चआव आसामनि रांखान्थि मन्त्रि अजन्ता निय'गआ 2022-23 बोसोरनि बाजेटखौ फरायथिगोन बे जथुमाव। लोगोसे बे रां बावजा जथुमावनो माजुलि उफ्रा बिसायख'थियाव देरहासार जाबोनाय एमएलए भुबन गामखौ समायखिरा लाहोगोन। दिनै 14 मार्चनिफ्राय जागायना फैगौ 1 एप्रिलसिम बे रां बावजा जथुमा सोलिगोन होनना खौरां मोन्दों। बे समाव मोनसे गोनां खौरां। दिनैनिफ्राय जागायबाय आसामनि रां बावजा जथुम। आसाम बिधान सभानि रां बावजा जथुमा दिनैनिफ्राय जागायबाय। 2022-23 बोसोरनि रां बावजा जथुमा दिनै रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखिनि नुजाथिनाय आरो बिबुंथिनि गेजेरजों जागायजेनबाय। दिनैनिफ्राय जागायनानै 11 सानसिम सोलिगोन। फैगौ 1 एप्रिलाव जोबगोन बे जथुमा। फैगौ 16 मार्चआव आसामनि रांखान्थि मन्त्रि अजन्ता निय'गआ 2022-23 बोसोरनि बाजेटखौ फरायथिगोन बे जथुमाव। लोगोसे बे रां बावजा जथुमावनो माजुलि उफ्रा बिसायख'थियाव देरहासार जाबोनाय एमएलए भुबन गामखौ समायखिरा लाहोगोन। दिनै 14 मार्चनिफ्राय जागायना फैगौ 1 एप्रिलसिम बे रां बावजा जथुमा सोलिगोन होनना खौरां मोन्दों।